बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। गोबावथारसैमोन आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ लाबोनो हायैया गगा मोनदोंमोन, लोमजादोंमोन। गोजां बोथोर फैबाथाय आंहा बिदिनो आरोना लोगोफोर बिदिनो गोजांनायजों गुसुजों थान्दाजों बिदिनो गगा मोनलाबाय थायो, गारामा थरायलाबाय थायो नालाय। ओमफ्राय बेखौनो भिडिअखौहाय लाबोबाय थानाय जायाखै आरो। ओमफ्राय दिनै सानबायखि एसे ब्लग भिडिअबो लाना फैनोसै सानबाय आरो। ओमफ्राय आङो दिनैहाय गोसोआव थांबावनो नागिरदों आरोना लोगोफोर। फिसाजोनि बार्थडे नालाय दिनैहाय, ओमफ्राय फिसाजोनि केक लायनो नागिरदों आरो। ओरैनो गथ'फोर साथामसो खाथिनिखौ लिंनानै केक हानोसै सानथिनि। फिसाजोआ बार्थडे बुंबाय थायो नालाय, ओमफ्राय बार्थडे खालामा सानबायमोन आरो। ओमफ्राय बेनिखायनो केकल' लाबोनानैहाय केक हाहोनोसै आरोना गथ'खौहाय, सानसेल' जाथोंसै आरो। थांगासिनो आरो जोङो नै दायो माक्टेकआव मोनफैबाय आरो। ओमफ्राय फैदो बिदिब्ला बयबो अननानै जोबजासे नायलांदो आरो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो, बेल आइकनखौबो क्लिक खालामना होदो, लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर। अननानै सापर्ट खालामदो आरो, नोंथांमोननि सापर्टजोंसो आवगायलांनो हागोन नालाय लोगोफोर। अननानै सापर्ट खालामना होदो आरोना आंनि चेनेलखौहाय। थौदो बिदिब्ला लोगोफोर। ओरैबायदि खस्थ'हाय, फिसा गोनांबालाय माथो होनबावनो लोगोफोर। नायदिनै उन्दुबावबायसो, ओरैबायदि जारलाना लोगोफोर। उन्दुलांबाय फिसाजोआ। केक लायनायाव गावबो थांफायो दावराव। ओमफ्राय दाना उन्दुलांबायसो आरोना। आंखौबो जाहामेलायाव खोख्लैबाय, गावबो उन्दुलांबाय। गगा मोननायखाय बाहेरायाव ओंखारनो बादोंमोन, उफाय गैया फिसानि जुनैनो आरोना लोगोफोर, माथो होनबावनो। बार्थडे केक हाहैनोसै नामा? दादाग्लिखौबो लांफानोसै, ओमफ्राय बार्थडे टु इउ होनोसै ना? केक हानोसै। न'आव थाफागोन ना? लोगोफोर जोङो केकखौ लाखांबाय, ओमफ्राय न'आव थांनोसै नामा? बाहा केक हानोसै ना, ओमफ्राय केक जानोसै। फैबाय थादो बिदिबा, ओमफ्राय केक हानायखौ नायनो लांदो आरोना लोगोफोर। मा दामा? मारै? फिनसाय एथ' गोजौनिफ्राय नाङा। आं नायगिराबाथाय बिदिनो जायो।
내 아유 기가 무슨 배야. 그거 맞지 않아? 이거 볼비라고 무슨 배야. 기가는 이거 배야 된다.